सना आरो गब्ला आं दिनै जोबोद हेपिलै माने लाखौनो हायो हेपि हेपियाथ' हेपि जाखासिगोन ना जेराव रुपालिजों नोंजों दिनै फार्स्ट एनिभार्सारि ना बुं नोंसोर आंनिफ्राय दिनै मा जानो मा लोंनो बा फासजनखौबो नाया माने नंमार खुगा नङाब्ला मोस्रोमानो बोसिगौ होननाय बाथ्राया र' दै हेलौ मा बेफोरखौ मा बुंदों नोङो Hei, मा जाखोब्रा? Hei, मा जाखो? गैलालै माइ गैला देग्लाय बोसोर एनिभार्सारिखौबो नागिरनायाबो जाला सोरबा थिखोनानै औवासो गारलाबायदों सोरबा थिखोनानै औवासो गारलाबायदों बै सोरा मा सैमा खिथानाय खामानि मावखो आंनो इसिबां जाबा जाबा सिख्लाफोर गोसो बोबाय खनसे बे एनिभार्सारि खुंनो हानाय नामा आंलाय साला सुवादफोरा आंनि लोगो जाग्रा दुश्मन जाग्रा बिसोरलाय जानायासो मुगुद मानसिया मा जादों बेखौनो जेबो थालानो गैया बिमा बै टेबुलाव आंनि ससमा दंमोन लाना फैनाय नों थिखादारखाय नोंनो आं माल माथा जगाय होबाय थानांगौ आंखौ थिखादार होना थगायना लाबोनानै लोल्लाव मेमब्रां आखाइ दं आथिं दं गावबागाव लायना लाफै जाबायलै रुपालि बेफोरबायदि खनले फंसे बाथ्राखौनो बुंनानै आंखौ दा लाजि फोनांसै लायाबा लाया बुंबानो जायोना साला दानि जुगनि सिख्लाफोर साख्रियावला थिकादारखौल' नागिरो दालाय माथो बे 12 एक्ट्रिसफोरखौसो लफैबावनोसै हेल' सना मा खालामदो आंनो एसे लेबारफोरखौसो नायसननो फैदोंमोनलै ओइ सिमिटु एते आनि दि ओइ सरगियारि ओइ सिमिटु एते आनि नेदाकियो दि सना आं नोंखौ होनाखैमोनलै नै लेबारफोरखौसो होनदोंमोन आं साला सुवादफ्रा आं दसे खामानियाव गैयाबानो सिखाव खावनो नागिरो नालाय बिखौसो होनदोंमोन आं सना ओमफ्राय आंखौ लोगो हमनो नागिरनाया माथो जाखो है बेबि नै दासान्दै खामानियानो सोलाबथाराखै दिनै हाथ'नाय नंला दे बेबि है नोंनाबाथाय बिदिनो मालाबानो लोगो हमनो होनना थगायबाय आंखौ है बेबि नों बेफोरखौ जिंगा सिनाङाना आं बेफोर खामानिखौ नोंनि थाखायनो मावदों बे खामानिनि बिला जाबानो आं नोंखौ अरुणाचल मानालियाव लांनानै बड' मिउजिक भिडिअ'नि थाखाय
एक्ट्रेस खालामहैगोन सना र' बेबि आं आथुर जाबाय दे है जागलायबाय र' ओइ मेनला माथो सेलथाया हाबा जाबाय न' खोनादोंथ' साला सुवादा हाबा जानायनि खबर गैलाब्रा जोंखौबो खबर होबावलायासैब्रा बियो हाबायाव साला सुवादा सिख्लाफोरनिबो आंखाल गैया बेखौलाय बेखौ गारलाय सोरखौ फोथायना लाखो बिबा थौ बिदिब्ला दिनैनि सम थानायावनो नायनानै फैखानोसै नंगौ थौ होमबालाय नायखानाय बायदिया नङा होमबा फै सुवादफोरालाय बेवहायलाय बोरै बोरै मोनफैदोंब्रा रुपालि नों औ कुमार ओइ सेलथाय बेफोर बोरै जानो मोनखो माबालै भाइ ओइ सेलथाय अ नोंखौ आं दिनै इयाव ओरैनो लिंलाबाखै आच्छा नों आंनि आराम मोननायखौ नायनो नागाफ्राव थायोमोन ना दिनै नायनो हासिगोन नोङो खिन्थु नोजोर दाहोदै थै फाग्ला लोगोनि गार्लफ्रेन्डखौ बिदि जायो नामा माथो थिगब्रा नोंजोलाय बिसास गैया नोंजों एसेबां गाज्रि गोसोनि मानसि नङाब्रा आंबो बेबी सफैबाय बेबी दिस इज सेलथाय आंनि गुड फ्रेन्ड माने आंनि लोगो जाबाय जाबाय सेलथाय गयारि वाह जि माल कुमार गायखेर मा सिथब माल मोनदों र' नों आंखौ हेन्डसेक लानायाव नारथारलायदों नोंनि मालखौनो लफायनासो सारैगोन आं र' शाला हेलौ हेलौ अ सोरमोनबा आं सेलथाय बुंदों सेलथाय मैया नोंखौ लोगो हमनायाव कुमारजों थांफानाया ए मामोन आदा बिनानाव नों जुदि गाज्रि मोनाबा आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंगौमोन बुंजागोन दे आदा नोंसोरदि गाबोनो एनिभार्सारि खालामनो नागिरनाया
मा बेफोरखौ मा बुंदों नों आदा अ आं दा मा खालामबावनांगौ जाखो टेनसन लानाङालै नोङो सना नै आं थिखादार थानायावलाय मा टेनसन लादों नोंलाय बे कुमारा जेबो मावखाया बेजों थाङालासिनो बे थिकादारजों थांनायानो गाहाम जासिगोन आं ओरैबाबो खामानि गैखाया बे जासिगोन दे आदा अ गाबोन फुङावनो दाउला गिसिबानो रेडि जानानै थाखा नोङो अ दे होमबा ना बे कुमाराबा आंखौ माबाफोरसो सानगोन नामा जेबो नंला